खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बियाव आं जुरिबो लानो साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिबाय। लोगोसे बयनिसिमबो हेपि इस्टार सानडेनि गोजोननायखौ आं जासिबाय। आङो दिनै दाख्लैनो नोंथांमोननो खोथा होखानाय बायदि लाइभ फैदों। थांनाय गुड फ्राइडे मोनाबिलिनिफ्राय लानानै दिनै इस्टार सानडे एबा रबिबार मोनाबिलिसिम, बेनिखायनो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। दिनै आङो इसोरनि गाहाम बाथ्राखौ लानानै फैदों जाहैबाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि मुलाम्फा ना। बे मुलाम्फानि गेजेराव आङो मोनबाखौ नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायथिनानै होनो आं सानदों जाहैबाय 5 benefits of the resurrection। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायजों जोंहा मा मुलाम्फा जाखो जों बेखौ सोलोंगोन। अब्ला नोंथांमोना साउन्डखौ मोजां खोनादोंना खोनायाखै अननानै खोन्थाब्ला आं गोजोननाय मोनगौ। मानोना आं दिनै कानेक्सनखौ एसे गुबुन रोखोमै खालामदों। अननानै खोनादोंना खोनायाखै खोन्थानानै होब्ला गोजोननाय मोनगोन। अब्ला जोङो दिनैनि हाबाफारिसिम थांनायनि सिगां जोङो दोंसे मेथाइ जोङो खोनासंनानै जों लाग्रोनि। जों मेथाइ खोनासंनानै लाग्रोनि। खोनादोंना खोनायाखै अननानै खोन्थाब्ला गोजोननाय मोनगोन। खोनादोंना खोन्थाब्ला गाबदोंना गाबाखै खोन्थादों अननानै। मेथाइ दामनो दोंसे खोनादोंना खोनायाखै आरो माबायदि खोनादों कमेन्ट खालामनानै आरो बेसे गोबावनो आद्रायनानै थानो पापनि लैथोआवनो दुगैबावनो। आरो बेसे गोबावनो आद्रायनानै थानो पापनि लैथोआवनो दुगैबावनो। नेनानै दं हनै जिउनि लामायाव नोंखौनो नेनानै फोरबो जिसुआ लामा नायै नायै हांमा सुरनानै नोंखौनो बासायनो थांखि लानानै। आरो बेसे गोबावनो आद्रायनानै थानो खोनादोंना अननानै खोन्थाहरब्ला गोजोननाय मोनगौ बिदि दामनायखौ। गोसो सोलायदो नों सिरि मोनदो जिउनि मेगनखौ नों खेवनानै नायदो। गोसो सोलायदो नों सिरि मोनदो जिउनि मेगनखौ नों खेवनानै नायदो। गाव बबेयाव दं नों गोसोखांदो फोरबोनि रावखौ नों खोनासंदो। गाव बबेयाव दं नों गोसोखांदो फोरबोनि रावखौ नों खोनासंदो। नों फैफिनदो गोसो सोलायनानै गोख्रै फैफिनदो। आरो बेसे गोबावनो आद्रायनानै थानो दिनैनि टपिकखौ आं लादों जाहैबाय
high benefits of resurrection, 지수의 시간표현의 계절은 저는 그방 무람파자는 बेनि गेजेराव आं दिनै मोनबाखौ नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायथिनानै होगोन बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना बुजिगोन आरो मिथिनो मोनगोन आरो हायोब्ला अननानै शेयार खालामनानै हो साउन्डखौ खोनादोंना खोनायाखै दामनायखौ आंनि रायज्लायनायखौ मोजां खोनादोंना खोनायाखै अननानै खोन्थाब्ला गोजोननाय मोनगौ आन्दायनाय बिसाबादि गोसो सोलायदो गोदानै गिबियाव नों गावखौ गथायदो आन्दायनाय बिसाबादि गोसो सोलायदो गोदानै गिबियाव नों गावखौ गथायदो गोसो गाबखांनानै गिदिंफिनदो गंलायनानै नों Hi Ada, happy Easter Sunday. Mommy, okay, happy Easter निसिमबो TV, okay. Good evening, Dada, okay, good evening to निसिमबो अननानै साउन्डखौ मोजां खोनादोंना खोन्थाहरब्ला गोजोनगोन आरोना नों फैफिनदो गोसो सोलायनानै गोख्रै फैफिनदो आरो बेसे गोबावनो आनज्रायनानै थानो फाबनि लैथोआवनो दुगैबावनो आरो बेसे गोबावनो आनज्रायनानै थानो फाबनि लैथोआवनो दुगैबावनो नेनानै दं हनै जिउनि लामायाव नोंखौनो नेनानै फोरबु जिसुआ लामा नायै नायै हामा सुरनानै नोंखौनो बासायनो थांखि लानानै आरो बेसे गोबाव खोनादों okay thank you so much नोंथांनि थाखाय कल्पना नार्जारि good evening brother okay good evening to नोंनिसिमबो thank you so much लाइभआव बाहागो लानायनि थाखाय गोजोननाय थाबाय अब्ला जोङो गोबाव खालामालासिनो दिनैनि बिषयखौ जों सावरायगोन दिनैनि बिषयखौ लादों जाहैबाय जिसु ख्रीष्टनि सिखांफिननायजों जोंहा मा मा मुलाम्फा जाखो जोंहा जोबनो गैयै मुलाम्फा जादों नाथाय बेनि गेजेराव आं मोनबाखौ नोंथांमोननि गेजेराव दिनैहाय फोरमायथिनानै होनो लुबैदों आं बुंफोरथिनानै होगोन बेनिखायनो नोंथांमोना खोनासंलांनो हागोन दिनैनि बे रबिबारानो जाहैबाय प्रभु जिसु ख्रीष्टनि सिखांफिननायनि सान जाय सम आरो मुगानि थाखाय इसोरा प्रभु जिसु ख्रीष्ट जोनोमनि सिगांनो बियो परिकल्पना खालामनानै दोनदों मानसिया जेब्ला पाप मावजेनदों आरो पाप मावनायनि उनावहाय मानसिया गावखौ हमदांनो हानाय जादों बिसोर गावसोरदि आदम आरो हावाया लांथिया जादों लांथिया बेखौ मोनदांनो हादों आरो बिसोरनियाव लाजिनाया हाबदों बेबायदिनो पापआ हाबजेननानै बिसोरो लाजिदों आरो बे लाजिनायखौ बिसोरो इसोरजों मोखां दिन्थिनो हायाखैमोन अब्लाबो इसोरा बिसोरखौहाय मासे जुनादखौ बुथारनानै बिनि बिगुरनिफ्राय बिसोरनो खसाब गानहोनायखौ जों नुनो मोनो दिनै जों बेखौनो सोलोंनि मानसिया दिनै पाप जानानै थाबाय बिनि सिगां जोङो मानसिनि जिबनाव मोदोम हिसाबै थैनाया फैगोन ना फैयामोन जों मिथिनो हाया कि जोङो थैनो रोङियानो जागौमोन बेनि सिगां जों बेखौनो मोनदांनो हायो जेब्ला मानसिया पाप मावबाय आदम आरो हावाया अब्लासो जोङो आङो मा अबस्था मा थासारियाव बेखौ मोनदांनो हादों इसोरजों बेबायदि थानाय समाव गासैबो गोथारमोन मोजांमोन जेबो गाज्रि साननाय गैयामोन नाथाय इसोरनि बाथ्रा मानियैनि जाहोनाव जों पापआव थांबाय बेनिखायनो बे पापनि मोननांगौ बान्थाया फिथाइया थैनायमोनब्लाबो इसोरा दिनै मानसिखौ गावनि आखाइजों सोरजिनायखौ एसेग्राब अननायखाय बियो मा खालामबाय जोंखौ गावनियाव लाबोफिननो जुनै मानोना इसोरा गोथारखाय दिनै मानसिखौ बियो गावनि आखाइजों सोरजिदोंब्लाबो पाप मावनायखाय जों इसोरजों खाथियाव थानो हाया जाबायमोन बेनिखायनो गावजोंखौ गोथार खालामनानै गावजों लोगोआव लाफाफिननो थाखाय गावनि बिसा होननानै सिनायथि होनो थाखाय बियो मा खालामबाय
फोरबो जिसु ख्रिस्टखौहाय बियो परिकल्पना खालामबाय बुहुमाव हरनानै सुबुं माहारिनि थाखाय पापनि थाखाय बलि होनानै जोंखौ गोथार खालामनानै गावनि बिसा होननानै आरोबाव सिनायथि होनो थाखाय बियो थामथिम खालामदों बे थामथिम खालामनायनि फोरबो जिसु ख्रिस्टखौ जोनोम जाहोनानै सुक्रुबारनि समाव बियो हमजानानै कालभारिनि क्रुसाव दोगथाब जाहोदों मोनाबिलिनि गोजोननाय फंबाय अके थेंक इउ स' माच आदा गोजोननाय थाबाय प्रभात नार्जारि थेंक इउ बेनिखायनो इसोरा दिनै गावनि सासेल' फिसा हौवा फोरबो जिसु ख्रिस्टखौ हरनानै जोंनि पापनि उद्रायनि जुनैहाय बेयो दिनै कालभारिनि क्रुसाव बलि होनानै दिनैनि अखा नायसि समाव फोरबो जिसु ख्रिस्टआ सिखारफिनबाय सिखारनानै बियो गालिलायाव थांदों अब्ला जों दिनै बेखौनो मिथियो फोरबो जिसु ख्रिस्टनि सैनांनाय थैनांनायनि गेजेरजों आरो बेनि सिखांनायनि गेजेरजों जोंनियाव गासैबो सोलायनायखौ जों मोननो हादों फोरबो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि गेजेरजों जोङो गासैबो सोलायनाय एभ्रिथिं होनना बुङो चेन्ज एभ्रिथिं गासैखौबो बियो सोलायनो होदों बे सोलायनायखौ जों मोनदोंब्लाबो दिनै आं मोनबा बिसयखौ नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बुंनो लादों जाहैबाय बेनिखायनो बाइबेल सिरिजों बे समावहाय नायनि माथाइनि 25 बालाबनि 42 सिरियाव जोंखौ मा बुंदों मेथ्यु चेप्टार 25 भार्स 46 आव आं बर'नि फरायनि जोबनायाव बिसोरखौ जोबनो गैयै सैनांगौनि जायगायाव थोनहरगोन नाथाय धोरोमियाफ्रा जोबनो गैयै गोथांनि रायजोआव थांगोन होननानै बुंदों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों दिनै मा सोलोंनो हायो जोबनायाव बिसोरखौ जोबनो गैयै सैनांगौनि जायगायाव थोनहरगोन सोरखौ थोनहरगोन सैतानजों आरो सैतानखौ मानिग्रा सैताननि खामानि मावग्रा सैताननि आखल आखुजों दैदेनजानाय मानसिफोर जायफोर पापिफोर बिसोरखौ मा होनना बुंदों जोबनो गैयै सैनांगौनि जायगायाव थोनहरगोन जों दिनै मानसिफ्रा साननानै नाय सोरगो आरो नरक होननानै बुंबाय थायो जोंनि जिउआ आत्माया थैनो रोङा होननानै बुङो सोरगोआबो जोबनाय गैयै नरकआबो जोबनाय गैयै नरकआव थांब्लाबो नों जोबहैनाय नङा सोरगोआव थांब्लाबो नोङो जोबहैनाय नङा नाथाय फारागा मा सोरगोआव गोजोननाय आरो रंजानाय बेयाव जिउआ जोबहैया नरकआव मा खेंखायनाय आइखां बायखां बेयाव जोबनाय गैया मानोना जोंनि आत्माया जोंनि जिउआ थैनो रोङा सोरगो आरो नरकनि फारागा बेनो सोरगोआवबो जोबनो गैयै नरकआबो जोबनो गैयै जिउआ थाबाय थागोन नाथाय सोरगोआव रंजानाय गोजोननाय नरकआव गाबनांनाय खेंखायनाय आरो दुखु जारला सैनो हायै खस्थ' नोङो मोनगोन बेनिखायनो जायफ्रानाखि इसोरनि बोसोनजों खामिया बिसोरखौ जोबनो गैयै सैनांगौनि जायगायाव थोनहरगोन जोबनो गैयै सैनांगौ होनबा नरकखौ जों साननानै ला बेयाव खामग्लिबायल' थानाय नङा बेयाव जोबनाय नङा खामबायानो थागोन बेयो माब्लाबाबो जोबनो रोंनाय नङा आरो नैबेयाव मोनसेखौ बुंदों नाथाय धोरोमियाफ्रा जायफ्रानोखि धोरोमनि लामाजों थाबायो इसोरनि बोसोनजों खामियो थाबायो दैदेननो गावनि जिबनखौ बिसोरबायदि मानसिया जोबनो गैयै गोथांनि रायजोआव थांगोन होनना जोबनो गैयै गोथांनि रायजोआ माबेथो सोरगोनि रायजो बेनिखायनो सोरगो रायजो आरो नरक रायजो नरकआबो जोबा नाथाय सोरगोआव गोजोननाय रंजानाय नरकआव दुखु जारला आरो गाबनांनाय फारागथिया बेनो बेनिखायनो जों दिनै सोलोङो फोरबो जिसु ख्रिस्टनि कालभारि क्रुसाव दोगथाबनानै सिखांफिननायनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे मुलाम्फा जों मोनबा 5 बेनिफिट्स अफ रिजारेक्शन मोनबा बेनिफिटनि गेजेराव नाम्बार 1 जाहैबाय जीसास रज टु फरगिव आस फोरबो जिसु ख्रिस्टआ जोंखौहाय निमाहा खालामनो थाखायसो बियो सिखांफिनबाय होनना बुङो मानोना जोंनि गासै दाय फाब गोरोन्थिफोरखौ बे कालभारि क्रुसाव दोगथाब जानानै बे जोंनि गासैबो पाप मावनायखौ बियो गैया खालामबाय जोंनि थाखाय बियो रुजुननानै लाबाय होनना बुंदों जों जेब्ला एक्ट ना थोनहरजानाय 13 बालाबनि 37-38 नायो बेयाव मोननो हायो आरो 1 करिन्थियान चेप्टार 15 नि भार्स 17 आव जों नायबा बेयाव नुयोना बेनिखायनो जों थोनहरजानायनि बाइबेल सिरिखौ नायनि बे समावहाय बेयाव जोंखौ मा लिरदों
나타의 자이코 이스라 등헛 포탕핀등 비니 무드마 그트의 하코로 세워그이나 자이코 이스라 포탕핀등 सर्को फोथांफिनखो इसोरा फोरबो जिसु ख्रिस्टखौ बिनि देहाया गोथै हाखराव बियो सेवाखै नांगौ बेनिखायनो बिदा फंबायफोर नोंसोर मिथि जिसुनियावल' पापनि निमाहा मोनो होननानै बुंदों प्रेज द लर्ड अब्ला जों दिनैहाय साननानै पापनि निमाहाखौ जोङो होनो हाग्राया केवल फोरबो जिसु ख्रिस्ट आरो बिनि खालबारिनि क्रुसाव थैनायनि गेजेरजोंसो बिनि थै बोहैहोनायनि गेजेरजोंसो जों पापनि निमाहाखौ जों मोननो हादों जों बयबो पाप मावदोंमोन जोंनि गोरोन्थिनि जुनैसो बेनिफ्राय जोंनि जिबनावहाय जों निमाहा मोननांगौ इसोरनियाव जों गाबनांबाय जोङो गाबालासिनो इसोरा दिनै जोंनो होदों मानि गेजेरजों थ्रु द क्रुसनि गेजेरजोंहाय इसोरा जोंनि गासै जि गोरोन्थि मावनाय पेनाल्टि पाप मावनानै जि मोननांगौ दायमोन बेखौ बियो कालबारिनि क्रुसाव दोनथाबजानायनि गेजेरजों गैया खालामबाय on the cross होनना बुंदों God forgives us from the penalty of sin जोंनि मावनाय पापनि बान्थानिफ्राय बियो जोंखौहाय निमाहा खालामबाय होनना बुंदों Jesus paid our debt in full and satisfied the demands of a holy and just God होनना बुंदों नैबेयावहाय मा होनोब्ला फोरबो जिसु ख्रिस्टआ जोंनि पाप मावनानै मोननांगौ जि जों इसोरनो दाहार जाबायमोन जोङो होफिननो गोनां जाबायमोन बे दाहारखौ फोरबो जिसु ख्रिस्टआ बानस'बाय जों इसोरनि थाखाय मा मावबावनांगौ जाखोमोन बेखौ बियो बानस'बाय जों पाप मावनायनि जुनै जोङो इसोरनि बिसा हानजानो जों समायलामोन जों इसोरनि खाथियाव थांनो हाया जाबायमोन बेखौ दिनै जिसु ख्रिस्टआ फैनानै बानस'होबाय बे मोनसे गोजोनथाव रादाबा बेनो जे इसोरा दिनै जोंनि थाखाय मोनसे अफार लाबोदों मा अफार बियो जोंनि पापनि निमाहा होनायनि मोनसे अफार लानानै फैबाय दिनैनि बे समावहाय बे जोंनि मानसिनि सुबुं माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब बाइबेल सिरि मोनसे फरायबावनि 1 Corinthians chapter 15 verse 17 आं दहाय बुंखादों बेनिखायनो नाम्बार 1 आव फोरबो जिसु ख्रिस्टआ जोंनि गेजेराव निमाहाखौ लानानै फैदों होनना बुंदों बेनिखायनो नै आरो ख्रिस्टआ थांखांफिनाखैब्ला नोंसोर फोथायनाया नंखाय बाखाय होनना बुंदों सोरबा जुदि ख्रिस्टआ थांखांफिनाखै फोरबो जिसु ख्रिस्टआ थांखांफिनाखै होननानै सानदोंब्ला नोंनि फोथायनाया नंखाय बाखाय नों इसोरखौ सैथोयै फोथाया आरो दाबो नोंसोर गाव गावनि पापावनो गोमानानै दङ होनना बुंदों सोरबाया जुदि सानोब्ला नङा जिसुआ सिखांफिनाखै बेखौ थगायनाय जादों होननानै जुदि सोरबा सानोब्ला सोरबा गोसोआव बेबायदि साननानै दङब्ला बे गावखौनो थगायदों होनना बुंदों आरो दाबो नोंसोर गावनि पापावनो गब'नानै दङ नोङो पापावनो गोदोसोनानै दं नोंनि पापा खेमा मोनाखै नों जुदि फोथायनो हायाखैब्ला बे बाथ्राखौ बुंदों मोनसे बाथ्रा गोसोखांदों आं मोनसे स्ट'रि फरायदोंमोन बेयावहाय सासे इसोरनि गाहाम बाथ्रा बुंग्राया बुंबाय थादोंमोन बे समावनो सासे 62 इयार्सनि बैसो चन्डीगढ़ रियेल नंथारगौ बाथ्रा बे चन्डीगढ़आवहाय 62 बोसोरनि बैसोनि बुरैया सासे बिनियाव सोंदोंमोन जाहैबाय आरो बे गिर्जा थांनानै खोनासंहैदों आरो बे जोबनायाव बेबायदि बाथ्राखौ बे स्वीकार खालामदों आङो जेब्लाबो मोनसे बाथ्राखौ खोनाबोबाय थादों जाय इसोर बे इसोरा जों जुदि पाप मावोब्ला दाय मावोब्ला बे इसोरा जोंखौ साजा होयो आरो गोरोन्थि मावोब्ला बियो जोंखौहाय सास्ति होयो होननानै आं खोनाबाय थादों नाथाय आङो दिनै नोंनि बे इसोरनि बाथ्रा खोनानायाव मोनसे गुबुन रोखोमनि बाथ्रा खोनानो मोनबाय मा बाथ्रा बेलाय फार्स्ट टाइम आं खोनादों माबायदि जाय पाप मावो जाय दाय मावो जाय गोरोन्थि मावो बिखौ इसोरा निमाहा होयो
निमाहा होग्रा इसोर आं दिनैसो खोनाबाय होनना बुङो। नङाब्ला आं एसेबां गोबां धोरोमनि बाथ्राफोरखौ आं खोनासङो, आं फरायो, नाथाय पापनि जुनै पाप मावोब्ला बिनि साजा होनायखौ जों नुयो। नाथाय नैबे बाइबेलाव बे जिसुनि बेलायाव जों दाय मावदोंब्लाबो पाप मावदोंब्लाबो बे जोंखौहाय मा खालामाखै? साजा होआखै। बरंसो जोंखौ बोजबनानै लादों आरो जोंनि गासै दायफोरखौ बियो क्षमा खालामदों। बेसो रंजानायनि बाथ्रा। बुरिया इसोरखौ नाजावदों। इसोरखौ नाजावदों। सैथ' दैमारि गुड इभिनिं आदा। अके, गुड इभिनिं टु नोंनिसिमबो थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय। बेनिखायनो बे जोंनि पापनि निमाहाखौ जों मोननोब्ला मानिफ्राय फैयो होनना बुंदों? फरगिभनेस काम्स only through repentance and confession of sin. जोंनि पापनि स्वीकार खालामनायखौ फोरबोनियाव जोङो गाबनायनि गेजेरजोंसो जोंनि पापनि निमाहाखौ मोनो होनना बुङो। No forgiveness without confession. जों इसोरनि जुदि गोसो गाबखाङाब्ला, जों स्वीकार खालामाब्ला जोंनि पापफ्रा निमाहा मोननाय नङा। नाथाय इसोरनि गेजेरजों प्रभु जिसु ख्रीष्टआ दिनै जोंनो बेखौ फोरोंलांबायना, जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव जोङो सिमान लानि। दिनै इसोरा प्रभु जिसु ख्रीष्टनि दाय पाप, जोंनि पाप आरो दाय मावनायखौ प्रभु जिसु ख्रीष्टनि गेजेरजों गैया खालामबाय। अब्लाबो जों मानसि जानायखाय जों पाप मावोब्लाथाय जों इसोरा जोंनो गथाय। नाम्बार 2 जाहैबाय बेनिखायनो प्रभु जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जोङो मोनसे लाब मोनदों जाहैबाय, बे मा? निमाहा होनायखौ जों मोननो हाबाय। नाम्बार 2 जाहैबाय जिजास रज टु हिल आस। जोंखौ बियो सोखानो थाखाय। मानिफ्राय सोखागोन बेलाय? जों नायनि बे समावहाय जब्रानिफ्राय, लोमजानायनिफ्राय, नोंनि समायना सासानिफ्राय, नोंनि प्रब्लेमनिफ्राय। दिनैहाय इसोरनि बाथ्रा जों जेब्ला नायोना, नैबेयाव मोनसे बाइबेल सिरि फरायनि। थोनहरजानाय 4 बालाबनि 10 सिरियाव सिमन पिटरनि बाथ्रा नैबेयाव बुंदों। बियो बुंदोंना, नोंसोर बयबो आरो इजराइल हादरनि साफ्रोमबो मिथिदो। मा बाथ्राखौ मिथिनो होदों? नोंसोर साफ्रोमबो होनना बुंदों, जोंखौ बुंदों। बे मानसिया नाजारेतनि बे जिसु ख्रीष्ट, जायखौ नोंसोरो क्रुसाव दोगथाबदों आरो जायखौ इसोरा थैनायनिफ्राय थांखांफिनहोदों, बेनि मुंनि इसोरा थैनायनिफ्राय थांखांफिनहोदों। बे मानसिया थालायै गोख्रों जानानै नोंसोरनि सिगाङाव गसंनानै दङ होननानै बुंदों। माने बेयाव बेखौनो बुजायदों दि जाय नोंसोरनि इजराइलनि हादरनि इसोर आरो बयनिबो बियो इसोर होननानै जोंखौ मिथिनो मानसिया नाजारेतनि बे जिसु ख्रीष्ट, जायखौ नोंसोर क्रुसाव दोगथाबदों आरो जायखौ इसोरा थैनायनिफ्राय थांखांफिनहोदों, बिनि मुङै इसोरा थैनायनिफ्राय थांखांफिनहोदों। बिनि मुङाव सोखानाय दङ, हिलिं दङ होनना बुंदों। जों जेब्ला बाइबेलाव नुयोना, 1 मिनिट, जिसुआ गेदेर खामानि मावदों। गोबां खानाफोरखौ बियो नुहोदों, गोबां लेंग्राफोरखौ बियो थाबायहोदों, गोबां लोमजानाय जब्राफोरखौ बियो सोखादों। बेनिखायनो दिनै प्रभु जिसु ख्रीष्टआ सिखांफिननायनि गेजेरजों जोङो बिनियाव सोखाजानायखौ जों मोननो हादों होनना बुंदों। दिनै जों जेब्ला बाइबेलाव नायो, थोनहरजानायनि 3 बालाब 1निफ्राय 10 जों नायब्ला नुयोना, बेयावहाय पिटरा 40 बोसोर जानाय सासे लेंग्राखौ बियो सोखादों। बिनि आथिंनि हान्थुनि जराया लोरिनायमोन होनना बुंदों। नै बिदियाव आखबा खेंख्रा खेंख्रि जानो हायामोन। आरो बियो जेब्ला आरज खालामदों, बियो हरखाबै गोख्रों जादों आरो थाबायदों, बारनानै बियो खारदों होनना इसोरखौ बाख्नायदों। बेनिखायनो इसोरा दिनै जोंखौ मोदोम हिसाबै बियो सोखायो। स्पिरिटआव, आत्मायावबो बियो जोंखौहाय सोखानो हाग्रा इसोर। बेनिखायनो प्रभु जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जोङो सोखाजानायखौ जों मोननो हादों, हिलिंखौ जों मोननो हादों। जोंनि निमाहानि थाखाय बियो थैबाय। सेकेन्डआ बियो जोंखौ सोखानाय होनो थाखाय, जोंखौ गहोनो थाखाय बियो थैबाय। 3 नाम्बारा जाहैबाय Jesus rose to give us
eternal life. Prabhu Yesus Kristus siखांफिनबाय. मानि थाखाय सिखांफिनखो? जों सुबुं माहारिनि eternal life जोबलाङै जिउखौ होनो जुनै बियो दिनैहाय सिखांफिनबाय होनना बुंदों. प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि गेजेरजोंसो जोङो दिनैहाय जिउआव जोबलाङै जिउनि गोजोननायखौ जों मोननो थांगासिनो दं. जों जेब्ला बाइबेलाव नायना जननि 11:25 जों जेब्ला फरायो बेयाव लाजारुसनि बाथ्राखौ जों नुनो मोनदों. थैनाय लाजारुसखौहाय दिनै प्रभु जिसु ख्रिस्टआ फोथांदों. हाखरनिफ्राय जिसुआ गाव सिखांफिनदों. लाजारुसखौ बियो फोथांदों. बेसे गेदेर बाथ्रा. लाजारुसखौ बियो बुंदों, लाजारुस, औ लाजार, नोङो हाखरनिफ्राय फै, सिखांबो. सोमोगोनां बाथ्रा. जिसुआ जेरै लिंहरदों बियो सिखांनानै फैदों. दिनै जोंखौबो बियो लिंगोन. जों जुदि आत्मायाव गोथां जानानै थायोब्ला मोदोम हिसाबै थैनो हागौ. जों आत्मायाव जों थांखांफिनगोन. प्रभु जिसु ख्रिस्टआ जेब्ला फैगोन जोंबो ग्ल'रिफाइ बडि लानानै जों आत्मायाव थैनो रोङा ओंखारो जोङो सोरगो रायजोआव थांफाफिनगोन होनना बुंदों. जोंनि जेब्ला आसा गैयै जायो, मिजिं गैयै जायो, अब्ला बे जोंनि गेजेराव हाबनानै खामानि मावनो लुबैयो. बियो जाथावैफोरखौ बियो मावनो हाग्रा इसोर. इम्पसिबलाव बियो जोंखौहाय मावनो हाग्रा इसोर. बेनिफ्राय 4 नाम्बार प्रभु जिसु ख्रिस्टआ थैनानै थांखांफिननायनि गेजेरजों जों 4 नाम्बार लाबा मा जाहैबाय? मा लाब जादों जोंहा दिनैहाय? मिडियेट, गेजेर, जोंनि बुंस'नानै होग्रा, इसोरजों जोंखौ सोमोन्दो लाखिनो हाग्रा. जिजास रड टु इन्टारसेड एबा मिडियेट फर आस. जोंनि मिडियेटर जानो थाखाय आंनि बाथ्राखौ दिनै इसोरनो मिथिहोनो जुनैहाय गोथार जिउनि गेजेरजों. मानोना प्रभु जिसु ख्रिस्टआ जेब्ला बुहुमाव बियो फैयामोनब्ला आरो बे थैनानै सिखांफिननानै जुदि थाङामोनब्ला जोङो गोथार जिउखौ मोननाय नङामोन. आरो जोंनि गाबज्रिनायखौ जोङो खोनाहैजानाय नङामोन. मानोना गोथार जिउआ दिनै जोंखौ थायो, जोंजों लोगोसे थायो. आरो बे गोथार जिउआसो जोंनि गाबज्रिनायखौ इसोरनो खोनासंहोयो. बे जोंनि थाखाय गेदेर खामानि मावो. बेनिखायनो जिसु ख्रिस्टनि थैनांनायनि गेजेरजों जों बे गोथार जिउखौ मोननो हादों. जोङो रंजानांगौ. जोंनि गासैखौबो बियो इसोरनो खोन्थायो. बेनिखायनो रमारि 8:32-34 जों नायो आरो हिब्रु चैप्टार 7:23 25 जों नायब्ला नुयोना. अके, प्रेमजित नार्जारि, आंहा दासो आदा. अके, थेंक इउ स' माच. वेलकाम थाबाय, बरायनाय थाबाय आंनि बे लाइभआव फैनायनि थाखाय. आरो बे प्रभु जिसु ख्रिस्टआनो दा जिसास इज सिटेड एट द राइट हेन्ड अफ गड. इसोरनि आगदा आखायाव बि जिरायनानै दं होनना बुंदों. Jesus has authority to judge all mankind. आरो बे प्रभु जिसु ख्रिस्टनो आगदा आखायाव जिरायनानै थानाय प्रभु जिसु ख्रिस्टनो Jesus has authority. गासै बिबानखौ, दायित्वखौ प्रभु जिसु ख्रिस्टखौ होनाय जादों नामा? जोंखौ नायबिजिरनो जुनैहाय प्रभु जिसु ख्रिस्टनो बे बिबानखौ होनाय जाबाय. बेनिखायनो जोंबो दिनैहाय इसोरखौ गोसोखाङो. प्रभु जिसु ख्रिस्टनि कालभारिनि क्रुसाव बलिदान होनायनि गेजेरजों जोंनि जिउखौ बियो जोबरोङै जिउ होबाय. नैबेयावहाय आं मोनसेल' बाथ्रा बुंबावनो लुबैबाय. जोबनायनि बाइबेल सिरियाव फरायगोन. बेनिफ्राय 5 नाम्बार पइन्टआ जाहैबाय Jesus rose to give us imperishable and immortal bodies. नाउ जोंनो प्रभु जिसु ख्रिस्टनि थैनायनि गेजेरजों जों immortal bodies, नैबे मोदोमनि थैनायनि उनाव जेब्ला प्रभु जिसु ख्रिस्टआ जोंखौ लांनो फैगोन, जों जेरावखि फबजाया मानो, जेरावखि नों थैया मानो, जों सिखांफिनगोन. माबायदि सिखांगोन? जोंनि बे हानि मोदोमजों जों सिखांफिननाय नङा. जों बे समाव मा जागोन? ग्ल'रिफाइ बडि होनना बुंदों. इमर्टेल बडिस, इम्पेरिसेबल, जोबरोङै मोदोम लानानै जों सिखांफिनगोन. जेब्ला प्रभु जिसु ख्रिस्टआ फैगोन, आंखौ जे जायगायाव फबनाय जादों बेनिफ्राय आङो थोंजोङै सिखांगोन आरो थांगोन.
आरो बे आंनि सिखांनाय मोदोमा ग्ल'रिफाइ बडि जागोन आरो आंनि बे हानि मोदोम जानाय नङा आरो बे मोदोमा थैनोनो रोंनाय नङा इसोरजों बेनो सोरगोआव थांफागोन 1 करिन्थियान 15:40 जोंखौ बुङो 42निफ्राय 48 आरो 53 जोंखौ बुङो जों फरायनाय समावहाय जोबनायनि बाइबेल सिरि बियो बेनि उनाव जों फोजोबसिगोन थैनानै थांखांफिननायावबो बेबायदिनो जागोन आरो जोङो थैनानै जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्टआ फैफिनगोन जोङो थांखांफिनगोन आरो जों सिखांफिनगोन आरो बेयाव माबायदि जागोन नैबेयाव जों नायोना जेब्ला मोदोमखौ फबो अब्ला सेवलाङो नंगौ बाथ्राया सैथो आरो जेब्ला सिखांफिनो अब्ला बियो थैबावलिया जेब्ला जोङो दा थैगोन आरो थैनानै जों जेब्ला सिखांफिनगोन बियो आरो थैबावनाय नङा जेब्ला फबो अब्ला बियो नायनो गाज्रि आरो बोलो गैयै जेब्ला बेखौ थैनानै फबो बेखौ जावखांफिनना नायोब्ला बियो नायनो गाज्रि आरो बोलो गैयै बिहा जेबो गैयै जागोन जेब्ला सिखांफिनो अब्ला बियो समायना आरो बोलोगोरा जायो जेब्ला जोङो सिखांफिनगोन ग्ल'रिफाइ बडि लानानै अब्ला जोङो नायनो समायना आरो बोलोगोरा जागोन बोलोगोरा जागोन संसारनि मोदोमखौ हायाव फबनाय जायो नाथाय सिखांफिनबा जिउनि मोदोम मोनो संसारनि मोदोमखौ हायाव फबनाय जागोन नाथाय जेब्ला जोङो सिखांफिनगोन अब्ला जिउनि मोदोम मोनो हानि मोदोम मोना जिउनि मोदोम जों मोनगोन जेरै संसारनि मोदोमा दङ बेबायदिनो जिउनिबो मोदोम दङ माने ग्ल'रिफाइ बडि दं हानि मोदोमा जेरैहाय दङ दा जिउनिबो मोदोम दं बे मोदोमखौ होनना बुङो ग्ल'रिफाइ बडि होनना बुङो ग्ल'रिफाइ मोदोम शास्त्रआव लिरनाय दङ सिगांनि मानसि आदमा गोथां मोदोम गोथाङै दाजाबाय होनना बुंदों जोबथारनाय आदमा गोथां होग्रा जिउ जाबाय होनना बुंदों सिगांनि फैनाया जिउनि नङा मोदोमसो बिनि उनावसो जिउनि दा जोङो जाय जिउखौ जों मोनदों जाय मोदोमखौ जों मोनदों बियो जिउनि मोदोम नङा होनना बुंदों हानि मोदोमसो नाथाय जेब्ला जोङो सिखांफिनगोन अब्ला बे जिउनि मोदोम जागोन होनना बुंदों सिगांनि आदमा बुहुमनिफ्राय बियो हाजों दाजानायसो सिगांनि आदमा बियो हाजों दाजानायसो नैथि आदमा सोरगोनिफ्राय होनना बुंदों नैथि आदमा बेखौ बुजायदों जेब्ला जोङो थैगोन प्रभु जिसु ख्रिस्टआ जेब्ला जोमैनि रुगाव जोंखौ लांनो फैगोन नैथि खेबनि थाखाय बेयाव सिखांफिनगोन गासैबो ग्ल'रिफाइ बडि लानानै सिखांफिननाय मानसिफ्रा सोरगोनिफ्राय दाजानायसो होनना बुंदों बियो जिउनि मोदोमजों बियो दाजानायसो जागोन होनना बुंदों ग्ल'रिफाइ मोदोम बियो दाजानाय बेनिखायनो नैबेयाव नायबाय जायफ्रा बुहुमनि बिसोर सिगांनि हाजों दाजानाय मानसि बादि जायफ्रा सोरगोनि बिसोर सोरगोनिफ्राय फैनाय मानसि बादि जोङो जेरै हाजों दाजानाय मानसि बादि जादों बेबायदिनो जोङो सोरगोनि मानसि बादि जागोन हानि मोदोमा जिउनि मोदोम मोननांगोन थैग्राया थैरोङै जानांगोन हानि मोदोमा हायावनो गोरोबगोन हानि मोदोमा हायाव गोरोबगोन नाथाय आत्मा जिउनि मोदोमा मालाबाबो हाजों गोरोबनाय नङा आरो बे सोरगो रायजोनि थाखायसो होनना बुङो जेब्ला जोङो सिखांफिनगोन जेब्ला जोंखौ फोरबोआ जिसु ख्रिस्टआ लांनो फैगोन नोंथाङा दिनै थामथिम जागोन ना आरो बेयाव जेब्ला जों सिखांफिनगोन बे मोदोमा हानि मोदोम जानाय नङा होनना जोंनि सिखांफिननाया मा जागोन ग्ल'रिफाइ बडि जागोन ग्ल'रिफाइ बडि बे मोदोमा थैनो रोंनाय नंला होनना बुङो जिउनिसो बियो मोदोम जागोन बेयो थैनो रोंनाय नङा बेनिखायनो जों दिनैहाय फोरबो जिसु ख्रिस्टनि थैनायनि गेजेरजों जों मोनबा लाब मोनबाय जोंनि निमाहाखौ जोङो मोननो हाबाय नाम्बार 1 नाम्बार 2 खौ जों मोननो हादों जाहैबाय बेनिफ्राय जोङो सोखा जानायखौ जों मोननो हादों सोखानो हानाय बोलोखौ हिलिंखौ जों मोननो हादों जाहैबाय 3 नाम्बारा जाहैबाय इटारनेल लाइफ जोबलाङै जिउखौ जों बिनि थैनायनि गेजेरजोंसो जों मोननो हादों नङाब्ला जों पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनायमोन जोङो दिनै थैनानै थानांसिगौमोन नाम्बार 4 जाहैबाय प्रभु जिसु ख्रिस्टनि थैनायनि गेजेरजोंसो जों इसोरजों थोंजोङै सोमोन्दो लाखिनो हादों जोंनि दुखुनि बाथ्राखौ इसोरनो फोरमायनो हादों मानोना इसोरा प्रभु जिसु ख्रिस्टखौ हरनायनि कारनानो बे जोंनि मेडिएटर बियो खालामबाय जोंनि बाथ्रा खोन्थानो थाखाय दिनै प्रभु जिसु ख्रिस्टआ संसाराव गैयाब्लाबो बिनि गोथार जिउआ बिफा बिसा आरो गोथार जिउ साथामजों सासेल'खा नालाय
जेब्ला जिसुआ थांबाय बियो जोंनि थाखाय रादाय होलांदों प्रमिस खालामदों आङो नोंसोरनि थाखाय सोरगो जायगा थामथिम खालामनो थांनोसै नाथाय आं गैयै आंनि एबसेन्सआव आं बेयाव थायाब्ला आं सोरगोआव थागोन इसोरनि आगदा आखायाव नाथाय नोंसोरनि थाखाय आं नोंसोरखौ हेफाजाब होनो थाखाय गोथार जिउखौ नोंसोर थिनहरनाय जागोन बिफानिफ्राय आं गोथार जिउखौ नोंसोर थिनहरगोन होननानै बुंदों दिनै बे गोथार जिउआ जोंनि जिबनाव खामानि मावबाय थायो बेनिखायनो बे जोंनि मेडिएटर जानानै थाबाय Number 5 जाहैबाय Jesus rose to give us imperishable body एबा immortal bodies जोंनि जिबनाव बियो जोबरोङै थैनो रोङि imperishable body होनो थाखाय बियो थैबाय बे थैनायनिफ्राय जों बेखौ मोननो हाबाय दिनै जेब्ला जोङो हानि मोदोमा थैगोन आरो फबजागोन जेब्ला प्रभु जिसु ख्रिस्टआ नैथि खेबनि थाखाय जोंखौ लांनो जोमैनि रोदाव बे संसाराव फैगोन जों सिखांफैगोन आरो बे बडिया जोबरोङै थैनो रोङि बडि इम्पेरिसेबल बडि जागोन ग्लरिफाइड बडि जागोन होननानै बुंदों अब्ला जों नोंथाङा दिनै बेखौ हास्थायना हास्थाया नोंथांनि जिबनाव थैरोङै जिउखौ जों बयबो मोनगोन नाथाय बे थैरोङै नोंनि जिउआ सोरगोआव थांगोन ना नोरगोआव थांगोन बेसो गेदेर बाथ्राया सोरगोआवबो जोबनाय गैया नोरगोआवबो जोबनाय गैया नोंनि जिउआव नोरगोआवबो थैनाय नङा नोङो सोरगोआवबो थैनाय नङा नाथाय फारागथिया बेनो सोरगोआव नोङो रंजानाय गोजोननाय नोरगोआव नोङो गाबनांनाय दुखु हांमाखौल' नों मोननो हागोन फारागथिया बेयो अब्ला नोंथांनि जिबनाव दिनै सायख'नानै लादो नों सोरगोआव थांनानै रंजानो लुबैयो ना नोरगोआव थांनानै नोङो दुखु खालामनो लुबैयो नों दिनै संसाराव सैताननि बायदि गाज्रिजों नोङो दा रंजायोब्ला संसाराव नों जुदि मोदोम हिसाबै रंजायोब्ला नोङो आत्मायाव सैनांनो हागौ आरो नों दिनैहाय संसाराव दुखु मोदोम हिसाबै मानसि हिसाबै नोङो दुखु निदान खैफोदाव गोग्लैदोंब्लाबो नोंनि मावनायफ्रा इसोरनि बायदि थांदोंब्ला नोंनि आत्माया बासायजायोब्ला नोङो सोरगोआव रंजानाय मोनगोन इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों आमेन गेजेरजों थेंक इउ सो माच अके आंना बिराद नेटासल' आङो पिसिआव नायनो हायाखै बेनिखायनो कमेन्ट माखासेखौ आं फरायनो हायाखै मबाइलाव थालांबाय थादों आं अब्ला कमेन्ट फरायनो सानसे खालामनि सैथो दैमारि आदा नोंनिसिम गोबां हामबाय होननाय थाबाय आंनि प्रेगनेन्सि देहानि थाखाय गोबां बिसना होनायनि थाखाय दायो मोजां खबर आदा मोजाङैनो मोजां 33आव मार्चनि 30आव इसोरा बेबी बय होबाय अके आरोबाव अके थेंक इउ सो माच मोजांनि बाथ्रा आरोबाव बिसना होबावदो आदा मानो होनना अके आंहा सि सेक्सन जाबाय जेन' अके थाबनो अके गोबां देहाखौ अके आं आरज खालामयोब्ला ना नोंसोरबो गोसोजों आरज खालामनो हागोन आरज खालामनि ना सैथो दैमारि हालेलुया गोथांखौ इसोरा बे समावखौ हामबाय नोंफोरबाबो बिश्वास गिबिनानो जे सैथो दैमारि फोरबाबा बिदिनैहाय गावनि प्रेगनेन्सिनि थाखाय नोंनि आरज गथायखौनो गासैखौबो खोनासंबाय फोरबाबा बिसासे फिसाला गथ' मोननो हाबाय नोंनि आशीर्बाद नोंनि अननाय आरो नोंनि बान्था नोंनि गनायनानै दोनो फोरबाबा बिनि जिबनखौ नोङो दैदेनदो बिनि गथ' फोरोंनाय फरायनाय बिनि देरनाय गासैखौबो जोंनि आथिंजों गथायनो फोरबाबा बे गथ' आरो बिमा आरो बिनि न'खरनि साफ्रोमखौ नोंनि आथिंजों गथायनो अननायजों दैदेनदो आरो बिसोरखौ फेदेरदो फोलावदो फोरबाबा दान बिसोरखौ गथायनो फोरबाबा जाय बिनानावा दिनै सिजारिं सेक्सन जानायखाय बेखौ थाबैनो बिसोर खाजानो हायो फोरबाबा बिनि गासै देहाखौ नोंनि आथिंजों गथायदों फोरबाबा नांगौ जानाय गासैखौबो होफ्लायदों नोंनि आत्माजों नोंनि जिउजों बिनि देहाखौ दैदेनदो बिनि बाहायनाय मुलिफोरनि सायाव थानानै गेदेर बोर होदो आरो बियो थाबैनो सोखा जानायखौ होदो फोरबाबा हामबायनायजों गुसुं आरो शास्त्र भाषा ख्रिस्ट'खौ जिसुनि बिबे आमेन गेजेरजों थेंक इउ सो माच ओके सैथो दैमारि नेमखौ सोरांसार अके थेंक इउ कंग्रेचुलेसन जाबाय सोरांसार दैमारि दोननाय जाबाय बे बिसानि थाखायबो इसोरा अके जाबाय थेंक इउ सो माच रन्जित आं दाखालि फास्टिंखौ जोबोद मोजाङैनो थानो हादों आदा नोङो अके बिसना होनायजों अके इसोरा अके आंखौ खस्थ' मोनथाङा जेसे जाजों अके थेंक इउ सो माच गोजोननाय प्रेमजित नार्जारि जेब्ला जों इसोरनाव गथायगोना इसोरा खोनासङो
आरो जोंनि बिनायखौ बियो खोनासंथारो खोनासङो 100% बियो खोनासङो नाथाय नोंनि बिनाया नोंनि गाबनाया गोसोनिफ्राय जानांगोन आत्मानिफ्राय जानांगोन नंगौजों जानांगोन सैथोजों जानांगोन थेंक इउ स' माच अके आर'जाव गोसोखाङो पेन्सिल नार्जारि थेंक इउ कल्पना नार्जारि नेट प्रब्लेम जालायबाय आंना बारा आर'ज खालामना होदो आंनि अके न'खरनि थाखाय सानै बिसाखौ लाना मोजां जिउ खुंलांनो हादों बिसाफोरखौ इसोरनि दैदेननाय अके जागोन दे आङो दा जोबनायाव आर'ज खालामो खेबसेनो बयनिबो थाखाय अब्ला जों फोजोबनो थाम साना खालामनोसै सल'मा आदा आं एसे खर' सानाय मोन्दों अननानै आर'ज खालामनो सम साबाय थायो सम साबाय थायो अके खर'आव आखाइखौ दांनानै लानो खावलायबाय आङो सल'मा मा नाम लिरदों नामखौ खोन्थाब्ला मोजां माने फेसबुकआव गोबाङानो निकनेम लायो बायदिसिना नाम लायो ना नामा बेलेग जायो आर'ज खालामनायाव उसुबिदा जायो ना सोरबा जुदि फेसबुकफ्राव नामा बेलेगब्ला अननानै नामखौ लिरनानै होनां खावलायनाय थाबाय बे समाव जों जोबनायनि आर'ज खालामैना जायनोखि जि प्रब्लेम जि समस्यानो जायाथों मानो गावबा गावनि देहायाव जुदि प्रब्लेम दंब्ला नोंथांमोना गावबा गावनि आखाइखौ दांनानै लाना आं खावलायदों आर'ज खालामनो जों इसोरनो गथायगोन ना जाय जेराव सादों सायो उदैनि बेरामबा उदैयाव खर'नि बेरामबा खर'आव नोंथांमोना दांना आर'ज खालामनो जों बे समावहाय गोसोजों सोरबा आर'ज खालामनो आरो आंनि थाखायबो आर'ज खालाम आंबो नोंथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन अके सल'मन खेबसेनो आर'ज खालामलांसै जोङो दै अके जों आर'ज खालामनि नोंसोरबो गोसोजों आर'ज खालामदो आंबो आर'ज खालामदों आंनि थाखायबो नोंथांमोना आर'ज खालामदो जाय जेराव सादों जे जेराव बेराम दङ नोंथांमोना दांनानै लानो हागोन आं आर'ज खालामो जों इसोरनि गथायनि जोंनि आत्माखौ ना जोंनि गोसोखौ अब्ला बियो खोनासंगोन जोंनि बिनायखौ बियो फिननाय होयो होनना बुंदों मानोना इसोरा माब्लाबाबो खोनासङि नङा बियो बेंगा नङा बियो खोनाग्रा इसोर बियो फिननाय होग्रा इसोर बेनिखायनो जों दिनै इसोरनो बे समाव जोङो गथायनि हालेलुया गोथांखौ इसोराफा बे समाव नोंखौ हामबाय होनदों मानोना नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय बे मोनाबिलि समाव जोङो नोंनि गाहाम बाथ्राजों सोलोंनो हादों प्रभुआ नोंनि खालबारिनि कुसाव दोगथाब जानानै दिनैनि फुंबिलि समाव सिखारफिननायनि गेजेरजों जोंहा गोबां मुलाम्फा जादों जों पापनिफ्राय जों गनायखौ जों मोननो हादों जोंनि जिउआव जों जोबलांनाय जिउखौ मोननो हादों प्रभुआ जों नोंनि निमाहाखौ जोङो मोननो हादों जों नोंनिफ्राय हिलिंखौ जों मोननो हादों आरो नोंजों खोथा रायलायनो थाखाय मोजां खाबुखौ जों मोननो हादों प्रभुआ बेनि थाखाय जों नोंखौनो हामबाय होनदों बे समाव बिसासखि गथायदों प्रभुआ जे सल'मन बे दिनै खर' साबाय थायो होननानै बुंदों प्रभुआ बेनि देहाखौ जों नोंनि आथिं मुदायाव गथायदों बेनि सोलेरखौ जों नोंनि आथिं मुदायाव गथायदों प्रभुआ नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगआव नोङो टाच खालामदो प्रभुआ आरो बिनि सोखा जानायखौ होदो प्रभुआ बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो प्रभुआ नोंनि गोथार आत्माजों दिनै जिबनाव नोङो सुफुंदो प्रभुआ नों बिनि आत्मायाव सौदो प्रभुआ गोसोनि दरखौ खेवनानै होदो आरो नोंनि आत्माजों बिनि देहाखौ गोथार खालामदो प्रभुआ आरो बे समाव बिसासखि गथायदों प्रभुआ जायफोर बेक्तिफ्रा बे भिडिअखौ नायदों आरो जाय जेरैखि प्रब्लेमाव समस्यायाव थायाथों मानो प्रभुआ दिनै गोबाङा देहानि सैनांनाय मेगननि खर'नि जाय देहानि अंग बिसोर सैनाङाथों मानो प्रभुआ जाय जायगायाव बिसोर गावनि आखाइफोरखौ दांनानै लाबाय प्रभुआ नोंनि गोथार माजों बिसोरखौ नों टाच खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि दांनाय आखाइयाव नों टाच खालामदो प्रभुआ आरो बिसोरनो सोखा जानायखौ होदो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों
नोंनि गोहोखौ बेयाव बाहायदो प्रभु जों फोथायदों जों नोंनियाव गथायदों प्रभु बिसोरनि जिबनाव नोङो जोबोरै अननायखौ दोनदो बिसोरनि न'खरफोराव नोङो गोजोननायखौ दोनदो प्रभु आरो जायफोर बेक्तिफोरा दिनैहाय गोबां प्रब्लेमाव समस्यायाव गोग्लैसोना दं बिथांमोननि जिबनखौ नोंनि आथिङाव गथायदों प्रभु नोंनि अननायजों नोङो नाजावजादों बिसोरनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो प्रभु बिसोरनि गोसोखौ नोङो गोजोननायजों सुफुंदो जाय थांखि जाय खामानि मावनो थाम थिम खालामनो बिथांमोननि थांखिफ्राव बिथांमोननि खामानियाव थानानै हेफाजाब खालामदो आरो दैदेनदो प्रभु जायफोर बेक्तिफोरा दिनैहाय बिसेसके प्रभु गावनि समस्यानि जुनै गावनि देहानि सैनांनायनि जुनै जाय अंग बिसोर आखाइ नांबाय नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो प्रभु नोंनि गोथार आत्माजों नों स्पर्श खालामदो प्रभु बिसोरनि गासै सैनांनाय देहानि असुख प्रब्लेम समस्याफोरखौ प्रभु जिसु ख्रिस्टनि दानो नों गोजान खालामदो प्रभु आरो जिउनि गोजोननाय रंजानायखौ होदो प्रभु दानि बे समाव गथायबो जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो बे हाबाफारिखौ जागायनायनिफ्राय जोबजासे थानायनि थाखाय जों बेखौनो हामबाय जों गुसुं आरज आरो बे हरसेमानि समखौ नोंनि आथिं गथायना सासेल' बाथ्रा खोथाफोरखौ जिसुनि मुंनि बे आमेन गोजोनथों थेंक इउ माच Thank you so much, Ada. Isra bakhay jaten. Amen. God bless you, Ada. Okay, thank you so much. God bless you too. Say today, Amen. Obla जों बे समाव फोजोबनोसै नङाबा नेक्स्ट आङो लाइभखौ आङो बुधबार गेम सेस्टा खालामगोन इलेक्सनबो फैगासिनो इलेक्सननि डिउटि जाबाय दं नालाय बिराद खस्थ'निबो बिराद टाइट समा आं 6:30 गलांदों आरो ना बेनिफ्राय आथुर जायै लोङै फैनानै बिदि जानोसल' मोनस्लाबासै दा ओंखाम जानाय जानाय नंला अके हामबायसै अब्ला आंजों लाइभआव बाहागो लानायनि थाखाय साफ्रोमबो बेयाव बाहागो लागिरि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ हरबाय अके माहि दैमारि हाय ब्रादार आंहा टाइम मोनदों लाइभ अके ब्रादार आंहा टाइम मोनदों अके टाइम मोनदों आंहा जोब्बाय आच्छा सोरबाफोर माबा बुंनो गोसोब्ला दान्दिसे सम 1-2 मिनिट आं हगारनानै होनाय जाबाय 2 मिनिट सम सोरबा उइस खालामनो दंब्ला इस्टार सानडेनि मुङाव गोजोननाय होनोब्लाथाय होनो हागोन सोरबा जुदि इस्टार सानडेनि मुङाव गोजोननाय होनो लुबैदोंब्ला उइस खालामनो लुबैदोंब्ला खालामनो हागोन Okay, Mariam Natali, good night, Ada. Okay, good night too. Nungisimu, thank you so much. Live bahagia lainnya takai. Obla, जोङो फोजोबनोसै ना इसोरा जों साफ्रोमखौबो बे गिलुबालु हराव मोजाङै दैदेनथोंसै बेखौनो मिजिंथिबाय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव दिनैनि बे इस्टार सानडेनि स्पेसियेल अननाय आरो गोजोननायखौ बयनोबो जासिफिननानै आंनि दिनैनि बे लाइभ हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गुड नाइट थेंक इउ सो माच बाय बाय